जाबावगोन बे थुनथुलि आइनि जिउआलाय ओरैबो जायो ओरैबो आसखान्दा ओरैबो जायो ओरैबो मिलिया दा मा जाबावगोन माबोरै बिदि गायब जालायखो बेलाय थङालि बाङालिनो गथ'आ गावनि गोसो बायदि थाङो माबा नङा माबा खैफोद जालाबायथारो आंहाबो टेनसन जायालासे थानो हायाना बिमाजे माबा सानो माबा बावग्रा जालायलांबाय आंहासो ओजों माइबो गायनायनि धुमधाम गोसोफ्रानो जायासै आङो खामलाफोर हमना होबाय ओजों साहा फुदुंनाय मानाय आबायासो नायगासिनो आंहा गोसोआनो जला जेबो बे बोसोराव आंना जेबो मोजां गैमाराहाय दा गोदान संसाराव हाबफिनबाय एसे गोसोखौ बुजायना दोनबायमोन आं मोजां जाथोंसै होननानै ह बेबो माबोरै जागोनथाय जावैसोआलाय बेखौ आं फसायफ्रामोमोन बे सानबायदि जानाय नङा सानदोंमोन बिमाया बारा थिग नङा बेनाबो दा गावसोरसो बिमा फिसा गायब खालामखो ना माबोरै मा जाखो सोर बुजि मोनबावनो आं मा खालामबावनांगौ जाखो दे आंनि आइ थुनथुलियाबो बिदि हठात गोमागोन मालाबाबो जानो हाया आरो बिसोर इल्जाम लागायदो सोरबा सेंग्राजों है अबाव सोर सेंग्राजों थांबाय बायनो बेलाय बिदि आखलनियानो नङा बियो औ नोंजों फैनायाथ' लक्ष्मण मानोना नों बेखौ माने नोंसोर सानजों मोजां मोनलायबाय नालाय गोदोबो सानजों नाथाय बेफोरबायदि दा जानाय नङा दे एसेबां फाल्थुथ' नङामोन आइ थुनथुलिया फिसाजोखौ हाबा हराबाबो खें खें संसार जाबाबो माबोरै दं माबोरै गैया सानफ्लांबाय थायो आरो फिसायाबा माबायदि मोनगोन जिबन साथियाबा माबोरै मोनगोन बेफोरखौबो टेनसन जालायलाङो संसारा बोरै सोलिगोन खामानि दामानि माबा माबि टेनसन आरो नै दा संसार जाफुनायाव बेफोरबायदि जाबा सोर दुखु मोनाहाय बहाथो थांमारखो नोंलाय थङालि बाङालि आइ थुनथुलि हा बेफोरबायदि जायो होमबा मानसिया नै माथो आइया बेवहायसो दङलाय आइलै खामलाफोरनो बेदर लायमारसै आरो मानो बेदर लायलाबाय थाबावनोसै बे न'नि दाउखौ मासे गोदादो आबा ओरैनो जाग्राबो गैखाया जोंहानावलाय दाउआबो एभेलेबेलखा गोदादो मासे ओमफ्राय नोङो बिदि थाबाय थानोसै आरो माइखौ गायमारला आयै नों बिदि सिरि थाबाय थाबा बोरैबा मोनोलां नांगौबा नोङो बे खामलाफोरजोंनो दसे गायफाना हायो गोसोफोरा एसे मोजां मोनो खोमा गोसोखौलाय माबोरै मोजां मोनबावनो आबा टेनसनफोरानो हाला जेबो साननोनो हाला माबा सानो माबा जायो बिदिखायनो सहायनोनो हालाय लांला आङो आब' थुनथुलिखौ बारा साननांलालै आयै फैगोन दे आब'आ सानाबालाय बोरै जानो फिसाजो जे सानाबाबो जाया दिनै नोंगुमैनो फन हरनाय माबाफोर खबर मोनदों नामा मानसि फैयाब्लाबोथ' एसे एनै मानो खबर मोना जानो दे बोरैथो सिरि बहा थांखुमाना थांनो हानोसै एफा सिनि जाना मानसि दङ ओहोलै आयै गुमैनो फन हरगासिनो आं सेकेन्ड टु सेकेन्ड गैया जेबो खबर मोनथ'वाखै आब'नि आरो माबा मोनबाथ' खोन्थाहरखागौमोन ना बिनिफ्रायथ' आं मा बुङो आयै जोङो हजों आब'मोननाव खेबसे थांसैना थ'दो फनजों खबर लाहरनाया लोगो हमनानै लानाय बायदि जायाना खबरखौ हा हजों थांनाया हामगोन दा बैनि थुनथुलि बिखुनजोआ बारा थिग नङा आरोबा मा द्रामा जालायो थांबो बोरैबा मोनलायलांहां आबा आरो बोरैबा सानबा फिसाजोनि थाखाय थांनोबो गोसो जालायलाङो स्रानो माबोरै मा जामारदो मादो मोजां सोंनो लुगैलायलाङो हनै बैखौ नुदोंना बै गारि थानाया बिनिफ्राय ससे थांबावबानो माबा नोङो बैयाव नोंसिनि जायगायाव थांनाय माबा गारिखौ मोनसिगोन आरो ना बै रेड बाइक थानाय खाथिया बेहायनो डाइरेक्ट फैखायो लाइन गारि ओरैनो फुङाव खेबसे बेलासियाव खेबसे फैबाय थाखायो दे डेलि गारि खारो आरो ना दे थेंक इउ स' माच आरो नोंथ' आंनो फैसाबो एसे हरबावबायसो नोंनाव गावनाव गैयाब्लाबो नों दाहार लाब्रबलायनानै हरबाय आंनो आं मा रावजों नोंखौ बिदाय लाबावनो दे माने आंनाव दा नोंनो होफिननो थाखाय जेबो गैस्राया सासे मानसिया गुबुन सासे मानसिखौ खैफोदनि समाव मदद खालामाबा आरो मा जाबावगोन दे इसोरासो नायबाय थाखागोन ना सानसे नङा सानसे आंहाबो माबाफोर खैफोदाव फैब्ला आंखौबो गुबुन सोरबाया मदद खालामनांगोन ना आंनो जुदि रावखौबो मदद खालामाबा खैफोदनि समाव आंखौलाय सोर नायगोन इसोराबो नायनाय नङा आंखौ नों थारैनो जोबोद मोजां मानसि मिथिबायना जायखिजाया नों मोजां न'आवल' सौहैफिनथोंसै आरो नोंखौ बेफोरबायदि खालामनायखौ नों दायनिगिरिखौ मोजांनो साजा होफिननो हाथो दे बेनो आंनि गोसो सिंनिफ्राय आर'ज थाबाय बाखिथ' आरो आंबो मा बुंबावनो नोंनि खैफोदखौ खोनानानै जोबोद दुखु नांदों दे गोसो सिङाव आरो नोंनि फिसायाबो नोंनि खोथाखौ जाहाथे मानिजोबो गासैबो फोथायो नोंनि आइ बिखुनजोनि खोथाखौ लायालासेनो नोंखौ गनायफिनो बेबो माने जोबोद साननो लागा खोथा न' दाबा आरो बैयाव मा खालामनानै दोङो बेनोथ' बेनिफ्राय आंहा फोथायनाय दंखायो लक्ष्मणखौ आंनि खोथाखौनो मानिखागोन इयो आंखौ फोथायखायोथ' बियो गोबांनो जायबा दायनिगिरि
बिखौ बियो दायनिगिरिखौनो सानखागोनदां आं बुंब्लानो। आंनावथ' दा जेबो प्रुफ गैया, अब्लाबो र' नायनोसै। आं माबा नङा माबा मोनसे खालामनाबाबो साजा होथारगोन। दे होमब्लाना आं थांदिनि। आंहा जोबोद आथुर आथुर जाबाय नोंखौ बिदाय लानायाबो। मा खालामनो ना खैफोदनि समाव। आंबो एसेबां गोलाव सम गैला आंनाव। थाब थाबैनो जेसे हायो आं न'आव सौहैनानै दायनिगिरिसिम सौहैथारनांगोन। नोंनि साननाया जेब्लायबो जयै जाथों। आंथ' बेखौल' लुबैखायो। दायनिगिरियाबो थाबैनो साजा मोनथारथों। औ बेनोथ'। दे नों मोजाङै मोजां थांदोल' न'आव। सहैबा आंनो खेबसे फन हरबानो जाबाय सम मोनोब्ला। फन नाम्बारखौथ' नों लाखाबाय नङासै? ओं लाखाबाय दे आङो। आं हरगोन न'आव सहैब्लानो। ओमफ्रायथ' आं फैगासिनो। नों आंखौ बिदि खैफोदाव खोख्लैदोंना, नोंखौबो बहा खैफोद जारलायाव खोख्लैनो हाबा थोनथोलै नङा आङो। लक्ष्मणाथ' मा खालामना दं बेलाय जाम्बा जाम्थानो। आंखौ नागिरबायथाराखैबो खोमादां। आयौ नानि बेसेरा। आं बिनि थैखौ फुगारना होनसिगोन। थैथारगोनथ' बियो। आं नोंखौ थैजानो बाथारदोंमोन नानि दैजि। नाथाय आं मा खालामबावनांगौ जाखो दे आयंआथ' नोंखौ बासायथारानो। आं ओरैसो जानना ओरैसो। लक्ष्मणाबो मिथिबा आंखौ आयंखौ हगारथारनाय नङालै बे। बेसेबां जारलायाव गोलैखो दे आङो। आयौ अना खाना गथ'आसो बोलि नांबाय। बे आयंआबो ना थोनथोलिखौल' बुथारमोन दैजिखौ मानो। आरो दैजि नोंबो मा खिमोन जानायनि नोङो बुंनो नागिरनांगौ दे नों दाखौ हो दैजि। मानो दा नुबायना नोंनि हालोदा मा जाखो। आंनिथ' जेबो गलथि गैया। नाथाय मा बुंबावनो दे आरो नोंनिबो दाय दङ। नों खिन्थाबा जोंखौ फासायगौमोन नालाय। ओंखायनो बे थुनथुलियालाय मा नोंबा जे मोजां जानो। आंखौनो नाय, आं बेसे अनगौमोन नोंखौ। दा नोङो थैनायनि लामायाव गथ'। बे बोरै बाहेरायाव बिथिं फैखो नानि? ओरैजाय नुजाना दंमोन आयं, बेखौनो नायफैदोंमोन आं। दाबो मानसि जिंगायैनो दङ दैजिया। आंथ' बेखौ कम्बलजों खोबफबनानै बे सिङावसो नारसोनानै दोन्दोंमोन सौखि सिङाव। बोरै फैबावखो दे बियो। नै नानि, दा लक्ष्मण आबाया न'आव दं। बोरैबा नुसनबा मा जागोन? दा बिनानावखौ सोंथ'हैखायसो दैजिखौ। एफा गरमाव कम्बलजों खोबफबबा थैयानो बे। मा थैबाव? थैखाबायानो बियो। दै थैबाबो अरजाला, जेबो नङा। बेखौ जों दा थिखाना लागायनो लांगोन र'। अखायाबो हाहां माहांहाय ज्राव गारहैगोन बहाबा, मिथिबाय? बाखि मा जायो उनाव जाबाय थादो। नामुनि सानबो दोना र'। आबाया एसे दोरोदग्रोथों, ओमफ्राय जों बेखौ लाना थांगोन, मिथिबाय? हमजानो गिथारबायलै आयं, मा जाबावगोन? दा बेखौ बासायनानै सिरि खालामना दोनसै दे बाराबा। बबि खालामना दोनसै। थोद, हामा बबि जालाबायनोसै बेलाय। रासिनसो देखायगोन, दुगि मारिगोन, जोंखौसो फासायजोबथारगोन। जों बेबायदि रिक्स लानो हाया नङाना? होमबा आं न'आव थांसैलै आयं। न'आव थांसै आङो। आंहा माइबो गायखानांगौना जों न'आव। आं उनाव खबर लानोसै दे फनजों आयं दे। नों बेखौ हारसिं बन्द'बस्त खालामदोलै। बा खामानिफोरखौ मोजां मोजांखौ आं मावजोबनो, ओमफ्राय नों मजा उनाव गोदै फिथाइखौ नों मोनगोन। नों एसेबो खस्थ' खालामाबा बोरै मोनदो गोदै फिथाइखौलाय? आबाखौ नांगोना नाङा नोंलाय? एसे मोजां लामा बानायनो सानदों नों, आरो माबा आंजों एरा जाबा बोरै जानो? बोरै बिहामजो जाफैगोन बे न'आव? बेल'थारसै, मिथिबाय नोंनि जिउआव खस्थ'आ। बाखि ओमफ्राय जोब्बाय दिनैनिफ्राय। रंजा खुसि बेदरै नायै जाबाय थानो हासिगोन जोङो, मिथिबाय? रायलाय होनलाय मिनि खुसि। दोनखुमा बेफोरबायदि नुबा जानाय नङा। मा जागोन? नाथाय आयं बहा दोनखुमाबावनो? लक्ष्मणआ बोरैबा फैना नुफैबा नागिरलाबायबा मा जागोन? नुजाफ्रांबा लांनायखौ खस्थ' मोनथारबाय आं। ओमफ्राय बे थुरिना माबा माल माथा माबा दाखोर दालाजों सावो गारहरबानो जागोन। मानसिसो बियो आयं, डेड बडिसो जागोन जों गारहरबोला। डेड बडि जा सोरबा मानसि जा मा नांजानो? आं हले गिनायाव गैया, बेफोरखौ आन्जाम खालामखांखाबाय। आरोलाय बाखिखौ मानो गिबावनो? स्रा खालामजोबनानैसो गारसै नै बियो नोमायंआ। आयै, आबा लक्ष्मण। ओं बोरो नोंनि बेदर संनायालाय? माथो नुवासै आङो। र' आङो टिफिनावसो सोना दोन्दों नङाना? फैगासिनो आङो र'। आयं, दाथ' थिग नुनानै नों बेदर होनबाय। बिनिफ्राय बेदरा बहानिफ्राय फैबावगोन? नोंथ' बेदर जेबो गोदैयाखै। बेफोरखौ आं बारा टेनसन लाया। माबा नङा माबा मोनसे राहा बानायखायो होनबायना। आङो बेदर लायखाबाय न' खाथियाव। दहाय खोनाखादोंमोन आं बेदर संदों होननानै। माबा माबि बिदिनो बाहाना खालामनानै लाना फैबाय आङो। आयौ, ओमफ्राय नों लिजा मोना आरो आयं मालायनिफ्राय बिदि बेदर लाबोलायनो? माखौ लाजिनो? मालाबा जोंहा संबाबो हैखायो, बेखायनो जेबो टेनसन गैया। है सोलियो जोंना बेफोरो। नों बेखौ माबाफिनलाय, कम्बलजों बोननानै सिङाव दोनहरफिनलाय। आं फैगासिनो, आबाखौ नेबथायग्रोनो आं। आयौ दैजि, नोंखौ बहा गारहरनांगौ जाखो दे अन्थाव बाथाव। आरो आं बे पापखौ बोरै लाबावगोन?
बोरै नों थैयाबा जागौमोनलै नों बिदि थैयाबा जागौमोन दानिया मा खालामबावनांगौ जाखो आयौ नानि दैजा दिनै आंखौ डिस्टार्ब खालाम गैलाया गथ'आ फैबानो आदा मा लाबोदों मा मेथाइ लाबोदों होनलायलायग्रायानो ओमफ्राय क्लिप बिहरफादोंमोन खांख्राइ क्लिप ना मानोलै बायनो लाजिलाय लाङो थेवबो बिबाजैनो मोनसे बेनो मोनसे लाबोबायमोनलै आङो थुनथुलियाथ' दा गैथ'वा थेवबो फैब्ला होगोन आङो र' नानि बिहरनायथ' होग्रोनो गथ'नो बहाबासो थांखो ना माखो ना गामियाव थांखो माथो नुवाखैलाय गथ'खौ दैजि सिंग्राथ' बिराद जाखायोना बे लाना फैदोंमोन आं सिंग्रा खांख्राइ क्लिप खम खुसि जागोनलाय बे दा